नोंथांमोनाबो जुदि नैबायदि जादोंबा मा होनो इनस्ट्रीम एड नङा होमबा आं खोन्थानि दा नोंथांमोनाबो नैबेहाय बेबायदि इलिजिबिलिटी क्राइटेरिया नङा होमबा बेवहाय मोनसे प्रब्लेम फैदों जानांगौ सोरनाबाफोर नङा होमबा बिदि फैबा मा खालामनो दा नोंथांमोनहा नैबेहाय नुदों you follow Facebook content monetization policy मानो होननानै बुङोबा नैबेहाय monetization policy फैनानै दं नोंथांमोन दा बेखौहाय बेफोरबायदि monetization policy फैयोब्ला मा खालामनांगौ बे गासिबो कमप्लिट जोबनाय हा 5 भिडिअ आपलोड खालामनांगौ बेबो आंना जाजोब्बाय 30 डेजआवहाय बेनिफ्राय 60,000 मिनिट वाच टाइम नांगौ नङा होमबा बेबो कमप्लिट जाजोब्बाय 5,000 माने फलोवार्स नांगौ बेबो कमप्लिट जाबाय दा बेनि गेजेरावहाय खिन्थु मोनसे प्रब्लेम दं नैबेहाय गासै मोनबा क्राइटेरिया थायो नङा होमबा मोनबानि गेजेराव मोनसे प्रब्लेम दं बेयो गोबांनावनो फैयो दा आंनावबो फैनानै दं नाथाय बे पेजखौ आङो मनेटाइज खालामनाय नङा बेयो जोंनि आफादनि पेज दा नोंथांमोननो खिन्थानो थाखायसो आं बे पेजावहाय बे सुंद' भिडिअखौ बानायनाय जादों बेनिफ्राय नायनो हागोन नोंथांमोनहा कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसि दा कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसि फैयोब्ला नोंथांमोनहा मा खालामनांगोन नोंनि कन्टेन्टआव बहायबा मोनसे नङा मोनसे प्रब्लेम दं हा दा बिनि थाखायनो नोंथाङा चेक खालामनांगोन नोङो हय सोरनिबा मिउजिकफोर इउज खालामदों बा माबा मोनसे भुल दङ नोंनि कन्टेन्टआव दा बे कन्टेन्टखौ नोङो चेक खालामनानै डिलिट खालामनांगोन आरोखि बै जे कन्टेन्टआवहाय प्रब्लेम फैदों नङा होमबा नोङो सोरनिबा मिउजिक इउज खालामदों बा सोरनिबा भिडिअफोरखौ कपि खालामदों बाहाय माने आंना डाबल भिडिअ आपलोड खालामनाय दं बे हिसाबै बे कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसिया फैदों दा आं बेखौ जेबो खालामनाय नङा मानो होननानै बुङोब्ला आं बेखौ मनेटाइज खालामा आफादनि पेज हिसाबै जोङो मनेटाइज खालामनाय जानाय नङा बे हिसाबैनो आङो बेखौ डिलिट खालामनाय नङा मोनसे भिडिअखौ जाहा गोनां जायो भिडिअआ दा नोंथांमोनहा बेवहाय थांनानै कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसिखौ चेक खालामनानै जे कन्टेन्टआव प्रब्लेम दं बेखौ डिलिट खालामबानो जाबाय नैबेहाय नायदो बेहाय नायबानो नुगोन कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसिस दं होमबा रायजोफोर बेनिफ्राय नैबे पेज रेकमेन्डेशनखौबो नायनांगोन दा पेजआथ' रेकमेन्डेशनल' दङ दा बेखिनियानो नोंथांमोनहा बेखौ डिलिट खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ